जों যদি বিজেপি no 30টা এমএলএ কারিয়া 31টা এমএলএ কারিয়া খামানকা তো তিনি গ্রেটার ত্রিপুরালেন ব্র ফাক চাসমা গসে কাম তাই কিসের বাই মা গসে তাই কিসের বাগ কনস্টিটিউশনাল সলিউশন হমানি তামা আবো হংক্লাই ওয়াইসা আইনো সইজা ওয়াই जों ত্রিপুরা মথানি 13 জনা আইপিএফ ত্রিপুরালেন সানলে বনি খরচা 14 জনা ত্রিপুরালেন সানেরনি এমএলএ अंखा आबोनि बागैनो केन्द्र सरकार लीलाखा विधानसभायाव जों चेनखा होनपानो जोंनि त्रिपुरा सावका जों चेनिया जों कपलाय बाहाय हिन्दी 20टा जोंनि एसटि सीट जों 13 खान मानखा वानसा तो आगे हिसिनसा गोबां जों जे त्रिपुरा सानि 20 खान सीट मानफानो वानसाना तो जों पाया हेब्ले आबोनि बागैसो जों आलादा जों रायजो मा सान हे देबा सीपीएम फाइबो बरावनो कपलाय कांग्रेस फाइबो बरावनो कपलाय बीजेपी फाइबो बरावनो कपलाय अंगमानि बागैसो जों ताय हायकेला तङै चुगलायलेया सालायलेया होनैसो जोंबा आलादा रायजो सानब्ले आबोनि बागै जों कपलाय बाहिगले कपलाय जों 20टा एसटि सीट जों 13 खान मानखा गप जन केबिनेटआव 7 खानसो मानसु आरो नि बिसिङो सासे आईपीएफ त्रिपुरालेन सानो जोंबाय बाक्सा गपराव कायसा मानखा गलाय बराव बायखो जों 14 खानसो गलायखा त्रिपुरालेन सानै बखाक 14 जना एमएलए त्रिपुरालेन सानिया बखाक 6 जना एमएलए सो गलायसु गा जों सानाय दं कपलाय होनाब्ले जों वानसाराव तो हिसाब थाया बराव तो आगेनो चिनसा कपलाय गा आबोनि बागैनो बुवाग्रा साव जों गोदोगमा सभा खायमानि चिनि लिडार काहा माइयानि बागै जों त्रिपुरा साराव अरै परै मा आंमानि नो ठीक समयनो बुवाग्रा फाइजनो दुइदुल फाइका आबो चिनि कपाल काहामनि गाव ओंख्लाय जों बुट बाचालाय मानि आसक दिन आसक बसर आसक पार्टी खायलाय मानि सरकार थाङो सरकार फायो हायफानो ताकलायनि हायक्लाय जों चिनि बुकुंबारा बदल 13टा सीट जों कोनो दिन मायाखौ आबोनि बागैनो ताबो केन्द्र सरकार चनो सामनांजाखा जों तो बुजिनाय राव जों तो बुबाराना बुदिखा बेलाय हामबाय इजा आबोनो जों ताबो कपलाय मानि मारिबाबो त्रिपुरासा एमएलए 6 जनाखौ त्रिपुरालेन सानियारो जों त्रिपुरा मथानि 13 जना आईपीएफ त्रिपुरालेन सानब्ले बनि खरचा 14 जना त्रिपुरालेन सानेरनि एमएलए अंखा आबोनि बागैनो केन्द्र सरकार लीलाखा ताई 40 जना वानजरावनि एमएलए आबो हिसाब या आबो त्रिपुरालेन सानथानि आबो हिसाब गरै ताबो केन्द्रआव लीलाखा आबोनि बागैनो नरेन्द्र मोदी अमित शाह सं बुबाग्रा बाय फायै आगरतलाव मालाय फैनानै नांखा ओंखाय आरो ताम सालायखा जों आदिनो बेलायखे नासिंलायखा मबाइल नासिंलायखा जों बुवारा ताम सानाय प्रेस मिट ताम सानाय आरो जों नुखा तामनि बागै जों एडिसिअ 2021 जों बुट लेमानि चिनि सभा आबो चिनि बागै सेमि फाइनाल जों बल थंब्लेना खेला थंब्ले सेमि फाइनाल फाइनाल क्लास चिनि बागै विधानसभा किन्तु केन्द्र सरकारनि हिंक्लाय चिनि थांनाय एडिसि बुट 21 नि आबो बरावनिखौ क्वार्टार फाइनाल ताबो विधानसभा बुट थांनाय 23 नि आबोख्ला बरावनि सेमि फाइनाल 24 लोकसभा बुट आसमका बराव फाइनाल थांनाय बरावनिखलाय केन्द्र सरकार प्रधानमन्त्री नानानि बरावनिखलाय एमपि बुट नानानि बागै ओंख्लाय ताबो सेमि फाइनाल बा एसेम्बली 23 नि एसेम्बलीआव बाहाय फलाफल अंखा बराव थिगनो मन्त्री मानखा
কোনো মতে খাই 32টা সিট মানখা তাই IPF টিনি বাইকে 33টা মানখা হাইফানো আবো বাই আবরো তো বসকাং 24 MP বুট ওপরো তো বুট আউ 33টা বুট MLA তো আরো আবো সাবুং যাবলে जों पाब्लिक जतोसि बुट मारिनाखौ 24 MP नि बागै हंक्लाबा बरनि बुट पार्सेन्टेज शतकराव 40 नै 41 आम हाइचंसि बरनि गताय बाद बाकी कांग्रेस CPM तिप्रा मथाङै ताय प्राय 60% बुट BJP नि बिरुद्धे बुटा गताय आवनो कारै Sini MLA bu 13 jona hengklaba BJP beskangni 24 MP faidani pralin lama kedi hengklaba tabo hani bagi para ongko khlai ongko mile para matha betha angkha hengklai abrunu saubu bagra 23 rok thansa ong dei ang khlai ni nai ni sama khnaया dei ni जों jodi BJP no 30টা MLA karya 31টা MLA karya khamangka to jini Greta Tipralen bro phak sasma gosi kamu tai kisar bagai ma gosi ka tai kisar bagai si jim boro khasiya ni bagai apa si bengai lai stongku rek fremang stangna ham boro no siri na hanka nungla temani let saje ong thaitong ba hai blena जों तिप्रासरावनो हिना हमले बरो बतलांना हियाबले ग्रेटा तिप्राले न गे ताबखा बरखागा ताइसा तला लामखा BJP राव ग्रेटा तिप्राले हिना माने आबरियाव इताय आलकातमा तंनाय तुगरान हनि प्राव काव पिसा कसा जाखा ग्रेटा तिप्राले निबादे ताय तमा तंनाय तुगरान संबिधान खुपुरु बिनायग्रान आबनि बागै केन्द्र सरकार कायसा बरक चंनाय इंटरलोक्यूटर माने आबो मध्यस्थताकारी बरनि संजाक्ता उपासा कमिशन माय प्रत्येक ताव संविधानिक सल्यूशन बुबाराना साका अमित शाह जों BJP सरकार केन्द्र सरकार बुबाराना साका तिप्रालेन बादे नावना रिनाय नावना रां बावसाय रिनाय नावना रांनि परिमाण नावना बाव रिनाय बुबारा एहे आवबा आरो कलेज दाना हंका आरो लामा थैनाखला कन्ट्रेक्टर सिम हियां जानाय हायब्ले नेता रौ जानाय कन्ट्रेक्टर बागलाय आव तो पब्लिक मासाया आबका वन टाइम 1 लाख कोटी फान रां बावदि आबका रां खरच थाइपिका 900 खायख्लाय बागलाय चंलायख्लाय आबो वन टाइम सेस रां बाहाय पायो किन्तु सांविधानिक अधिकार दिने हिमन तमा सांविधानिक अधिकार माने कन्स्टिट्यूशनल सल्यूशन हमानी तमा अब हंक्लाय वाइसा आइनो सैजा वाइसा आइनो सै दाबि जिगन फानंथुम कतर फानंथुम आइननि दाराति रिमान हिंक्लाय आबताय सरकार थांपानो आ नियम ताय बायया बायनायबा आबनो हनो संविधानिक समाधान सांविधानिक अधिकारनि समाधान लामा आउन ता बुआरा साइदं के ताबो गाव कासै दंखा 244 नि ए दारा भारतनि संविधाननि सैजाक ग्रेटा तिप्रालेन हंगाबनो संविधाननि 2 नं 3 नं आर्टिकेल गा आबनो BJP रिया जों BJP ना 30 जना MLA कार्या खलाय जों नारिमालायाबा जों आरानि स्टेप लरिमा जों जनो बरा आबो कसेलाया मुके enggak tam खायनै जों आबो ताइसा सभा माखलाय फिसिनाय किन्तु हाइफानो अ 2024 बराव जनो बुट नाङै दंबले enggak जोंनि ताबो प्राय जिनै 100 जों 80-85% तिप्रासाराव एकटा अंखा बबारानि तिदुल माबाय आबोसि जिनि गर्व खायसि आबोसि जों कप्लाय मानि शतकरा 80% बुट माननानि आसक कलाया जिनि आबोसि गर्व जा आबोनि बागैनो ताबो बसकाङो
tawana baidi जों मुंसाया मुंसा बुबाग्रा जन खायरि ओंके बुबारा आबोनो साइतों पवित्र सरकारनि बासा कमिसन हायदा दिले खायनो दिलामी खायनो टाइम पास खायनो माने बुबाग्रा साव 24 लोकसभानि सिगांनो अम सामुंचारि माया 24 लोकसभा फाइनाय गासमया आबोनि सिगां जों खायरियाखा जोंब्रानो बुदि गचन चिनि सांविधानिक नि बाबे समाधान खांगा तो जों अधिकार मांखा तो जों बीजेपी नो रिनेटा तामंखाबा मानमानि सिंखे हा रिनेटा जों बुट 24 जों बुट रिनेटा बीजेपी ना एमपी होनाय तो जनसे दाबि दो हुंक्ला किन्तु 24 नि सिगांसिनि सामुचारि याखा जोंब्रानो बुदिया रिया के आबोनो बरनि दाव एकदम बरनि बागै चिनि बागै खे लाखि मुइ दंरो जरा किन्तु बरनि बागै खे जरा केसे मुइ दं रिना सेले तो इफा मादिने जा मुइ दं बरनि थां बिपद मुइ दं गा अ जराव आबोनो जों दल फुकुरिया खमा दंनाय जेकुनु बागै खानो जों दल फुकुरिया खा जों मा दंनाय का जों द आयन खायनाय होनोफोराव इन्टारलकेटर बाय डायलग सलै सानैसि जिम बरराव किसको बुरै थांबाय का आंगा बा बर' सिखरि का आंगा बा आयन पालि हेलेंनाय ब्ले हे देबा जन दाबेरिया सानैसि चिनि बर' सिखरि का हंग्ला बा रियाय जगनाय बराव आईपीएफ दिनो मडेलिटी कमिटि नि सामानि 8,000 कोटी रां रिनाय नि सामानि ताइ तमातमानि सामानि आ सानिनो आईपीएफ ति कमा पाइ का हंग्ला बा इनो नांले जग खबराव रिनानि बराव माय पलिसि खायनाय आंनि बागै जों यारमा तंनाय ओ दाबि चिनि बागै सि हंग्लाय जों तमानि बागै कुपुरना बा कुपुरि आं मा तंनाय हंगे चिनि हासिन चिनि कार्तिक साका चिनि प्रेसिडेंट बसकाङो चिनि एडीसी विलेज बुथ उंसिनाय बाहाय खायै तामनि बागै आगे बर बेआइनि बाबे चालावखा सुसन खालायखा बीजेपी 5 बছर बेआइनि बाबे हायनो अकलम बकलम खायबराव कनभेन्ट आथि चंनाय बरफ करिफाम बरम नालायखा चालायखा खाय जन सासन थाखिया आबो सुसनथि बेआइनि सि आबो ओंके ताबो हंग्ला जों थांनाय एसेम्बली बुथनि सिगांनो बुवारा नि नेतृत्वे चिनि तिप्रामथा कोर्ट केस खायै हाई कोर्ट डिक्लेयर खायजा बुथ ओंसिनि विलेज कमिटि गताव बुथ कुइ हंग्लाय जों ब्लक फातालादि मान खाताबो कारण हाई कोर्ट बिचारा डिक्लेयर खायजाक बिचारा जों पाइजाक एलएसी विलेज इलेक्शन फ्लाइस दिनै बुथ गसेजा हायब्ले ओंके ताबोसार बुथ खायाखा जों ब्लक फातालादि जों चले आबोनि तिया तपयदि जों दासिम लुखा अर चिनि गासोबो जों कप्लाय चिनि किला नि जत्तो गासोबो जों कप्लाय जत्तो बुथ सेन्टार जों कप्लाय हंगा बसखां एडीसी विलेज बुथ जों पाइनाय हंगाबा ब्लग जों सेवनाय ब्लक चिनि आरो सेवनाय हंगा ताबो जे बुवारानि जे डिमान्ड ताबो केन्द्र सरकार सालायदोंमोन आव हायनो चिनि 23 टा ब्लक एडीसी एरियाव 23 टा ब्लक आव हायनो रे सरकार मा चालायो आव हाय एडीसी नि जापान आव थुम एडीसी पाइनाय पुलिस थानाराव थुम एडीसी नि पाइनाय आबो नों आंनि फानथि दौ जों नों आं थानसावै बुथ रिमानि बथायसा आबो राजा खलायनाय हायसिमिया जिनि सीएम संखायनाय हायसिमिया जों बुदिवै जों बरनो समर्थन थायो खायदो मानो बरा आमिकाबा जों बुदिया बरा आगे खायरि मा खामोन राजा हायजं खायमा मा जाहंक्लाय हेदबा सीएम सायजं खायमा मा जाखौ आगे नङै खायमा खामले तामनि बागै मानासिंबा जिनि बुथ बोसोराति जों फान टंखा अ फान बायसे बैतिरुवै जन मा गसिउ आबोनो जों माननानि बागै जों जतन तिया तपयदि हानजा तंदै अ कौनो गसार बुवाग्रानि